नायबाय थायो आं नोंसिनि भिडिअखौ थेंक इउ एकदम थेंक इउ किप इट आप खालामबाय था एकदम थेंक इउ मोजां मोनो कन्टेन्टखौ मोजां मालाबा इन्टारेस्ट मोनो बिराद गलुमुलु जि मोजां मानसिजों लानो मोनदों माने खुसि जाखायो थैलांलायनाय एक्टरा ओमफ्राय जा फट' लागासिनो वेलकम बैक टू द चैनल विथ अनदर ब्लॉग वीडियो लोगोफोर दिनैनि भिडिअ बिराद इन्टारेस्टिं भिडिअ जागोन दै माने जोङो एक्टर एक्ट्रेस जानो थांगासिनो दिनै माने एकदम फुङावनो पंकज लाहारी बिथांनि सारनि पंकज लाहारी सारनि डाइरेक्टरनि नोंथांमोनाथ' मिथिखागोन दाखा जोमै 2 शुटिं जागासिनो बेनिफ्राय बेयाव जोंखौ मायबा मोनसे पार्ट लागोननो बेनिफ्राय किटिया बिराद एक्साइटेड दिनै फन खालामनानै जोंखौ एक्साइटेड खालामहोजोब्बाय आरो माने फुंनिफ्रायनो बिराद इन्टारेस्ट माने दिनै बेनिखायनो जोङो दा मसलफोराव थांगासिनो माने एसे देलाय जानो थांनाय आरो देलायनो माने बिदिनो दख'ना नांगौ आंनो दख'ना ओमफ्राय बेखौनो लायनो थांनाय दख'ना ओमफ्राय गानसेरा गोजा दं नालाय दख'नाफोरा गावबा खानाय सिननो होन्दोंमोन ओमफ्राय सिनगोना सिना मिथिया दायो जोङो 2टासोआव ओंखारलांनोसै बेनिफ्राय जोंजों लोगोसे थांफागोन बिसा थरायना लाबो थांगोन बेनिफ्राय इसा पमियाबो थांगोन पमियाथ' दंखायोआनो अलरेडि माबायाव दंखायो दाखा जोमै 2आव अलरेडि माबा मोनखानाय सिट मोनखानाय माने अडिशन होना होदोंमोन ना बिसोरो सिट मोनखानाय बिसोरो शुटिं खालामखाबाय थानाय बेनिफ्राय पंकज लाहारीया दा जोंखौ फन खालामनानै खोन्थाहरदों माने नोंसोरखौबो नांगौ जादों जोंनो दसे दान्दिसे दिनैनि थाखाय क'क्राझार फैनांगोन नोंसोर होननानै ओमफ्राय जोङो दिनै क'क्राझार थांसिगोन आरो ओमफ्राय बिराद एक्साइटेड जाना दङ एक्टर एक्ट्रेसफोरखौ लोगो मोनगोन होननानै ओमफ्राय नायनोसै नोंथांमोननोबो जि हायो देखायलांसै आरो हानायखिनिखौ खोन्थिलांगोन आरो हायैखिनिखौलाय बहा शुटिंनि बुस्थुफोरखौ आरो एसे सिक्रेट जायो नालाय हानायखिनिखौलाय खोन्थिसिगोन पारमिसन लानानै आरो हायैखिनिखौलाय बहा खोन्थिबावनो नोंथांमोननो नङा होमबा जिखिजाया जोङो दा थांनो ओंखारदों जों मुसलपुराव आं खानाय सिनजानो ओंखारदोंमोन खिन्थु बिदिनो मोजां नुदों आंखौ नंगौना नङा मोजां नुदों ना बिदिनो मोजां नुदों आं ओंखायनोथ' सिनथ'ला बायदि मोनदों बेनिफ्राय दा किटिनो दख'ना गांसे नांगौ जादों होन्दों माबायाव क'क्राझार थांनो थाखाय दख'ना बायनो थाखाय बेनिफ्राय बेखौ बायनानै जों दा थांनोसै आरो क'क्राझार फारसे येस बिराद एक्साइटेड दिनै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा ब्लगखौ इन्टारेस्ट जागोन भिडिअआ अलराइट गाइस जों दा मुसलपुर मोनफैना दं बेनिफ्राय किटिनो शार्प कालारनि माबा नांगोन मा नों शार्प कालारनि सि गानगोन दिनै हो दख'ना गैया द्रा ओइले इदि जानाय नङा बेफोरबायदिबा मोजां जागौमोन मोजां नुगौमोन आरोना समायगौमोन ना गलाब नाङालै लेथ्रा नुयो गलाबखौ गोजागोन गोजाफोर जोंनि मुसलपुरा माने क'क्राझार थांनाय बाथ्राथ' मोजां एसे कालारनि मोननायबा मोजां जागौमोन आरो माथो नुखोन्दा गोजा बेफोरो माने माबायदि उन्दैखो इन्दिनियो माने माबायदि समायगोन देनाय लानाय मोजां नुगोनब्रा माने मोजां बासिबाबो मेगनाव नाङाखै निला कालार लानो नागिरदोंमोन गैया मोनानो स्राब कालारनि आंनिया दख'नादो ब्लाउसदो लाबाय बेनिफ्राय गस्ला नायदो गावहाबो बोरो माबायदि मोजां नुनाखै आं बारा मोजां नुवाखैलै लाइट कालार बारा मोजां नुवाखै आङो समायगोन खेवनानै नाया आं खेवनो होआ समायनायालाय आंसो सार्टखौ समाय होयोना इस बिदि लागोन हरना हरसो जागोन ना गोसोम लानाङा दा एखे हरनाय हरनाय गिदिर जादों होनदों मोजां नुदोंथ' मोजां नुदों मोजां दा समायदो सिङाव मायबा मोनसे अलराइट सोरमोन जों गामिनि आदै जायो नोंसोर गामिनि जोंना थांलायनोसै लाखांबाय एसे बारा दामनि लायाखै नावमान खमनि जों आरो बहा दाम बारानि दामनि गाननो हायाना जोंफोरबायदि मानसिया बारा दामनि गानग्रा मानसि नङा
Neuman. Ini. Kataron. Gari dong nama leung bisa. Hagen na diunne. Sibingni. Kita saling lain sih enggak? Korea nih. Deh. Fudung deh. Dah kali leng temen जोङो इनिफ्राय कट मोनदोंमोन आरो फिसाखौ ओमफ्राय आरो फैफिनदों आङो होसोनानै फैथारदों आङो आरोबाव जोंहा कालसा कमप्लेक्स दङ ओमफ्राय जा मोखाङावनो दो जोंनिया फैसायानो खरसा जाखासोबाय दस' ओमफ्राय आरो मा जागोन दा थांनायाव आरो खरसा जागोन शपिं माखायानो बाराद्राय जाबाय ज' खरसायानो नोंनियाबो दखनायाव थांबाय बेनिफ्राय एखे थांबाय नोंनियाबो आंनियाबो एखे थांबाय 1700नि लाबाय नों ओमफ्राय आंनियाबो 1750 थाखा मानि लाबाय माबायावनो गांसे टि-शार्ट गांसे शार्टआवनो 1750 बेनिफ्राय इनि आरो दखना गांसे बेनिफ्राय आरो माबायावनो 1700 लादोना सा लोंलांनानै न'आव दसे थांसै बेनिफ्राय आरो पमिमोन फैगोन जाहानाव पमिमोन फैखांनानै जोङो ओंखारलांगोन आरो महिलारि लानि दे नोंसा दाबो जायाखै खायसेया सेन्देल गानगासिनो खायसेया जन्था गानगासिनो थांनो रेडि जाबाय जोंनिया ओंखारखांजोब्बाय आं दिनै माने ड्राइभार हिसाबै फैदो गारि सालायनो ड्राइभारसो दङ हराव माने उसुबिदा जागोन ना गारि सालायनो सोलाय सलायनांगोन ना पसिस एमएलए बोरै नुदों आंखो कमेन्ट खालामना खोन्थाम दै बोरै नुदों ओरैनोथ' गोसोमखा ना इस दख'नाया दख'ना बायनाया नै आनकमन कालार मोजां नुदो गाननायखौ गानबाय थानाङालै बेलेग गाननांगौ इदि मालाय आरो फिल्मनि एक्ट्रेस इ मालाय फिल्मनि एक्ट्रेसखा नङाला मेन लिडआव दंखायोना इयो थांसै आरो जों दा दे दिहुनदो गारिफोरा अलराइट गाइस माने जोङो थांनो ओंखारबाय दा महिलारि लानिसिम थांनोसै इसाखौबो थिखांनोसै इसाबो माबा गोबायोना मायोसोनो मा खामखो जाबाय दे गोबायसोना मायोसोनो पमियाबो आरो माबा गोबायसोनो गोबाया दे आं सलायबा गोबाया ग्लासखौ खुलि हायाबा ग्लासखौ खुलिबानो जाबाय दायो हाथ'बाथाय हायाबा खोन्थाबानो जाबाय दा आंबो हाग्रा जाबाय नोङाबा हाथारामोन आंबो दाख्लै सुटिंआव थांनानै बांसिन हानाय जाना फैदों हायोलै गाखोबाय थाबा नाय आं हाया हायासो जागोन हायो आंसो हायामोन हाग्रा जाबाय आंथ' फार्स्टखालि गोबादोंसोमोन ओमफ्राय दिनै फार्स्टखालि बस गारि डिलिभारि लाबखालिनो बस बोरैबा जाबाय ओमफ्राय मेला हालांग्रा जाबाय उनाव जों दा थांबाय थानोसै आरो डाइरेक्ट लोगो मोनसै मोनफैबायहाय थरेना लानि न' एकदम गाख्रावगासिनो जोंखौ दहायनिफ्राय दाबो मोनफैया नामा नेनो बाजोब्बाय देलायनायानो बोरायजोब्बाय होननानै दंबाखौ साफाथार होनदोंलै दिनै आरो गोसोम गानबावदोलै साला हा ओमफ्राय इयाव दंना सादर बेटायाव इयाव होलांनि ओंखारनि आं माबा खेवना होआ दा एसे खम जादों खोमा लगा थरायनायाबा मालाय साफाथार होनदोंलै मबाइलफोरा लांनो मालाय टपलिदो स्टाफ जोबबाय मा स्टाफ गैनाव इनि बिसिनायाव उन्दुना थायो गान नाङा बोखार इखो गान बख' नो गिबायसैलां माने गिख'आ दा आङो गारिखौ मनालिसाखौ माबानानै बोखारनानै नोंखौसो लासिगोन एक्ट्रेसआव जाया बुरिबाय ओइ नो आदैयाबो मालाय ब्लग बानायदो ब्लग बानायदो मालाय आदैया नै हेल' ज' अ दिकियाव ज' सासे दिकियावबाबो ज' जायोना जोंनिया इजा हिनजावफोरखौ ज'नो ओमफ्राय ओजा नोंसोर ज' इजा गोदोरखि हायो जा महेसरा थिखांनो खैजोन सासे सानै साथाम साब्रै साबा सयजन गाखोगोन जोङो दिनै सयजन पामासो एसे खम दङ नै ओइ दंना सावदर पिटा दंना ए आंनि मबाइलनि कभारखौ कपि खालामलायबाय दे नै नोंना जाबाय देमसिन आंना कारासिन जाया इयो नों बख'नांगोन दायो बोरमा दंबावो बख'नांगोन जाया जाया बख'नांगोन थरनाया माबा बिसा एम्फौ जादों दिनै माबानि ओइ बिफांफोराव बासथाबना थाग्रा गोमो बिसा एम्फौ अ सेङा बका नामा
aku sopan teman ini yang. Ute. Oke. Dia sudah. Sabri coba ya saya takut apa ya? Deh. Nek. Mana kudur-kudur dah 5 gram. Ini top layer nak tertrai. Siapa nak? Aku nolak. Orzo. Kostum mungkin apa? Mana dia? Menang aku menang. Aku latih mati. Nah, kadaran dosis zona yang mana jasa enggak sih? Dalam itu lam ya. Nih. Kari tomak. Ay, kispina nang hari. Oh. Sigo pam sa kemun. 도시 뭐 jasa kan dia nang. Eh, jeneng harus ni ane. Pamai si kom za dele pamena. Pamena lah ni kau tu video. Hawa una? Hawa. Hawa ni. Wheel alloy wheel ngan nalai. Wheel capsule lo kan ni nalai. Ni letra jaya kai pura. Bokon गोनां जायो ना. एबार alloy wheel लगायगोन र'. ओंखारबोनाय wheel खौ लागायनांगोन. शिलंनि. बयथ' गोदोर लगायनांगोन. ग्रोब नास्टाप सिङाव नास्टाप. इखो एसे साइड खालामनांगौ. नास्टाप नों बुनांगौ. हा? ट्रेन नै रेलगारि फैदो रेलगारि. पेपेट. हा? खर'ल' फैगोननो. रेलगारि. बेफोरखौ नेनायावनो जोंहा दिन थांसिगोन. बेनिफ्राय जोंबो दिनै थाबोनसो नांसिगोन बायदि मोनदों. माने हरावसो जोंनिया माबाया घटनाया. बेनिफ्राय हरावबाथाय फैफिननाय जागोन ना जाया नायनोसै. आरो फैफिननाय जायाबाबो नायनोसै. नै नुदोंना माबायदि सभाब थाइजौ लेमो सोरबा गारियाव ओइनो थरनाया लाना फैदो मैथिया ओइ गारि थांबाय नो थांसै जा नों खर' गिदिंगोन दै इदि खालामबाय थानाया ओइनो हमग्रायाबो जों दा क'क्राझार थांगासिनो आरोना बिनिफ्राय गारि सायाव जोङो मा जायो नायनो ना नै ओइ गोरलैसो गोरलैद्राय दाउखिलिं दिनैसो मोनजादों थाइजौ एबार बोसोराव बख'य लामाया sudah Ayo aku nak ni beda. Hei, betul. Ini. Sa. Garis solai dana, biji to. Korea moजां मोनदों आं जानानै. आया माखासे लाखिले. लामायावनो. रेनकट गानदोंमोन खोमा. दा. नोंसोरनिफ्राय लायबा आरो. मोजा. जिखान्थि मोनदोंमोन जानानै. दंबोयो दायो प्लास्टिकआव. जोंहा मोनबाथाय आरामसे हाना जानोसै जोङो. माबा हा सुनोनो ओंखारलायबायनो. सोर हा सुनो ओंखारखो? पमिया सुनो ओंखारदों. ओइ जा सुइद' बे. Kecilnya apa? Nogumau na? Nogumau asli. Aduh nua injau berkemalai. Torza mahang nivel lang nanti mabe lagi. Ek main torza lagi tuh nafi bawa seinya. Asuk ya. Main poinnya lagi tuh nih. Main poinnya lagi. Ompay जोङो फैयै मोनफैनानै जोङो बिजनि टल गेट मोनबाय. बिजनि टल गेट मोननाय लोगो लोगोनो होबाय अखाया नै दामराया. होबाय नै. अबे फैबाय. आइ नै. Deh, जों थांलायनोसै. Kapan oंखारनाय नामा? ओंखारासै. गारि गाखोनाया नै इबो बारा. ओमफ्राय थरनाया थ'? नै थरनाया बोरो? जाबाय नाय? ओइ नै मालाय हालाय दैयाबो. आंनियावल' हायोनो ओजा गाखोनो. आंनियावल' हायोनो गाखोनो हरनाया मालाय. आं मारिगोन दे. एख' मोनासै? हाबाय गारि लासिगोन मालाय. Fortuner lokko मारिजोब. Fortunerसो लानो ओंखारबावो बाबा. Temali नङा नोंबो ना? दे बैयाव हिमालयाव मोनफैदो जोङो बङाइगाव. बेनिफ्राय याव मायाव मोनसे जालांनोसै नङाबा जानाय नङा. हासुनबो ओंखारदो. दासो खालि मोनलायदो एकदम उदैखो. हा? ओंखारदोंमोन ना? बया बुजा ओंखारदोंमोन ना? हा? खालि जाबाय.
Himalaya. Makan gitu. Oma betul mungkin. Ini spoon pork namanya, bayi ini spoon pork. Tarmane samu sodor selo keneng. Kayak jawab foto lah kasih nih. Boys and girls. Boys lawan pelang lagi. Sini nih dah zalain sini. Mana engkam siapa kemenal? Engkam siapa deh isi? Siapa nih no ini berada. Nisir siapa deh? Excitement aja ya. Oh iya excitement tuh birat excited tuh nala ya kayak. Ini bre nisir berza tornya dah kadang mana? No siapa deh? Saya yakin. Sampai nisir siapa kayak kemen, sampai mungkin kayak. Ang tuh siapa deh mana yang mana? Coba sana. Mungkin nah. Jeng berar ikhlas kayak mana? Samus ke nang ada akhir jenjang. Pas ya lagi samus ke makan. Oh iya akhir dengah iya. Iya kita lah. Rengga aja kali sikit benang. Samus nama nih. Kita samus di saya. No kai. Ini ultra ya sih manusia. Mana? Narji ko uribedi jade mansipura. Menne. Pura menne jauh di sana. Mencibai, ha? Bemar ke mencibai mansipura. Suka ada keberadaan Koreana ya. Kata Koreana. Benar. Dak, nama kau? Nang ada. Ramai. Boria kan nih. Najia. Najia itu siapa ya nggak? Kemana sih? Bagi berat dong sebenarnya. Saya kena ngerang kalau ke. Nang saya kita lihat. Ya kau sih. Kon lah kita ada. Dali pedang kayak. Dali jadang. Berat. Rahang lo kang. Ngkar baik. Boy budak baik. Baik. Dak boy jangan ni patur dia ban sampai. Rin barang baik. Dek kerja dulu ni. Kita malah sama sudah lah dia. Engkam lah boleh dia isere. Angkep nam lah dia. Kita lah deh. Kita lah. Engkau melawan saya, melawan saya. Kot mende. Iya dia kita dah kenal ni di sana kan yang ada dekat kam. Dini lah kau dah nggak kau. Thôi thằng lain dia. Ayo. Nah, hari kamu baik. Ayo dekat ini. Malah peran kena beres sebelah saya nggak di sini. Ini semua kereta fakir nih man sini. Bola nih le alio. Apa le? Oh bagaimana? Dragon siapa? Sini mon. Malah pergi ke nenglai. Ini dragon. Sini mon lama. Hah? Ini mai bagus detar. Kau pernah kakak sudah? Ini yang kayak mana mak? Hah? Mansina na? Tunggu. Ayo, menmarsi genda. Mensian. Goyang. Angkat besar komputer nih. Oh, gezer apa tuh? Dalam gezer. Nah, izingnya. Ya udah. Menteri Marbera jeung ya udah. Paine ya karya Mona Lisa terus dong. Ikarya. Iya, aku malih. Iya? Iya, nah yon hakna jeung. Menteri Marbera sih menteri lah. Lalu semua Mansura. Semua begitu nang enggak? Tuh, isi tuh. Sida. Gari tuh. Garda sida. Oh, begari ya biang cepat. Oh. Gitu? Gitu toro. Wah, gitu wamun pegel ya? Hah? Kokrazar. Welcome to Kokrazar di sini. Welcome kan lain apa? Ayo lah. Atorna ke basi ke mana mata nih atorna? Ke basi ke mana mata nih? Gak apa? Bek sana, ini Beg mana? kayak di bek sana apa tuh? Hobi omun. Yo nurut. Itu nih. Gue sadun tadi. Hah? Sagas nama. Zabai sih. Zagran ukade. Ada deh. Ma. Kunci nanya. Hah?
Kecil tuan. जोंनि खाथिनिनो माथो Sini kecil. मोनाना लोगो मोनलाया Logo moonlight. लोगो मोनलाया दिनैसो क'क्राझाराव लोगो मोनफैबायना इमान गोजानाव बिराद सावलुनथार बोराया Saulun goi gak lep-lep. गय थानाय थांदोंमोन गय बोराय मोनबायबा गय बोराया Mungana goi borai monbai. Không gối Kohaya không bút khao Kohaya. Ada sini Goi borai. गाज्रि मोनखाया मानो मोनो? गाज्रि मोननायखौ न'आवनो गारखायो आं Malai mengano dabu mengnya. मेङाखै ओंखाम जाबावाखै आं आरो दाबो Temali nengah. जालानो ओंखाम Oncam जाबाबो जायाबाबो गया जाखायो Ada garsigoनसो नों ओंखाम जानायखौ. Saनैसो. ओंखाम जाला दा आरो बेदर होनायखौनो जा गयानो बेदरानो Mar energetic ka जोंनि खाथिनिनो जा औ नुलायलायनाय जाया. दिनैसो. गन्थं सिदा जालायाखै दिनै जागोन जाबाय दिनैनिसो. बङाइगावआव लाबोबायनो सासे सासे लाबावबाय. माने सानमारोबो बे साइडनि होननानै क'क्राझार बङाइगावनि होननानै सानोमोन आरो मानसिफोरा नों बाक्सानिसो नोंगो नोंमारगो. आं बाक्सानिसो होनना बुंबोला दुखु मोनो थारमाने जोंनाव गोरों गोरों दंना मानसिफोरा अ बाक्सानिबो मोजांसिन मोनो आं इमान दुगाना Iman juga. Sini dongsabu. दंसाबो एसे Dungu. दाखालि खना दंसाबोलै ना Dongsabu. मोजां माबा लाखिदों Talented dongsabu जोंनियाव. दंसाबो दा आरो एसे गोदानै ओंखारहांदों आरो Sekarang bodoh औ खुदियाफोरा Nih, dose labai blogok. हो Blogok dose labai. खामादों ब्लग आं नों सोरदोबा रायज्लायदों माबा मोनसेसो गिदिर खालामनाय सानदों आं थारमाने Blogok dose labai. आदसा दे Fego langsung. Anglan lagi. जोंनिया दा नैयाव फट'शुट सोलिगासिनो लिंसार एक्टरजों एक्टरजों फट' लादों थैनांलालायनाय एक्टरा ओमफ्राय बिनानाव मोनाबो लानो ओमफ्राय लाइन फाथिगासिनो आरो जोंहा दासो फट' लानो मोनदो आगै दैमुजों ओमफ्राय बिराद गलुं मुलुग जि मोजां मानसिजों लानो मोनदों माने खुसि जाखायो आं नोंसिनिफ्राय गाज्रिसिन मोगथाङाव मोजांथार नुयो नै इथ' सासे रोंथारा फट' लानो मैखिसो मानसि जाबाय टपाया फट'ग्राफार जानो हानाय नङा टपाया हाया इयो फट'ग्राफार जानो हाया इयो अ नोंसोरनो यायथे अ ओरैसो लानांगौ अह इदि लानांगो बे खर'खौ बेलेग दोननांगौ अ एसे दोननांगोथ' र' होमबानियासो मोजां नुयो अ माइ गड फट' सेसन ओइ दानि टप्लाया गाबदो फरायनाया गोमानानै ओजोंहा नै मनालिसासो दंफैयो हा ओजोंहा सिरि सिरि दंफै खोमायो इयो गाबबाय हौवाया गाबदो ओजा कनसार्ट गारबोनानै कनसार्ट लायनो जोंनिया दिनै दा जाथ'नाय नंला सुदा माने जासिगोन 11ता बाजियाव जोङो दा हटेल लाबाय मोनसे जायगायाव पिके लजआव मोनसे गिदिर खामानिबाथाय एसे खस्थ' जाखायो नालाय बेनिफ्राय 11ता बाजियाव जोंखौ लेंहरफिनगोन दा जोङो नै क'क्राझारनि लामायाव गिदिंगासिनो ओइनो सेक्रेटारिया नै गाबोन सोरांबानो हाबोनो आंनियाव गाबोन सोरांबा हाबहैगोन बेनिफ्राय दा जोङो लजआव दसे रेस्ट लाग्रोनानै दायो पंकज सारा लेंहरबाथाय होलांलायनांबाय माने दसे रेस्ट लानि आरो जोंबो गोजानदो फैनाय बाथ्रा नालाय दिनैथ' थांनाय जाखानाय नंला बेनिफ्राय 11तायाव जुदि सुदा जायोबाथाय 11तानि उनाव 3तायालागि जागोन सुदा 3तायालागि जाबाथ' जोंनियाव उन्दुनाया मेल गैला जानाय नंला बेनिखायनो जोङो मोनसे हटेलाव लाबाय आरो ना गासिबो मोननै रुम लाबाय साथाम थासिगोन बेनिफ्राय मा होनबावगोन जों दा जोब्बाय दा एकदम बाथ्राफोरा गुवा जादों दायो एनार्जिया एसे फैफिनबा नुफिनलायसिगोन आरो जुदि एनार्जिया गैया जायोबा नोंथांमोना नुनाय नंला नङा होमबा बिदिनोसै आरो घटनाफोरा नै जोंनिया दा लानाय लजआ नै पिके लज अबे पिके लज थ' बा ये
मा जादों मा जादों दयनि आद्रा जादो दहायनिया मा जादों नोंसोरो आद्रा जादोंमोन खाजुआ हाथाय खैदो बेखौ हाथ्रिदो ओरै जेखौ खालामनांगोन मा जायो बिसोरो नों गामसा गानगोन नोंहा आंनो दख'नाबो लाबोआखै किटिया गावाल' लाबोलायदो हारसिङाखै मानो नोंलाय लाबोनो होन्दोंमोन माथो नों होननायखायसो लाबोदो Dubai, ya boleh anda nusri lah. बिमाया लायानो लानो बिनिखौ उनाव सोरखो दख'नासो होनदों बिनिखौ उनावसो इसोरो होनबाय जोंनिया रुमा मोननै बे मोनसे बेयाव लेडिसफोरा थानोसै जों जेन्टसफोरा आयौ थाहैनोसै अबे मोनसेया 5 नाम्बाराव थाहैनोसै बे खै नाम्बार बिसोरो फरायना पमि जाङानि किटि बिसोरो थासिगोन बेयाव बेनिफ्राय जों आरो हौवा गोजा माबायाव थांसै आरो दसे रेस्ट लानोसै रेस्ट लानानै बेनिफ्राय दायो आरो जस जाखांबाथाय भिडिअखौ नुलायसिगोन आरो जुदि जस जाया बेफोरबायदिनो जुदि जायो माथाफोरा बोरैबा लेसफोर जाबाथाय ब्रेन लेसफोर जाबाथाय जोंनि भिडिअखौ नुनाय नंला बेखिनियानोसै आरोना दायो जुदि लेंहरोबा डाइरेक्टरा थांलायनोसै नै मोनफैफिनलायबाय जोंनिया टाइमा जाहैबाय खैथा जाखोलै मा जोंलालै 10:30 जाबाय एसे थाब लेंहरदो ना ओइजा नङालै ओइजासो नैयाव जागोन एसे टप्लाया फट' नङा भिडिअ'सो लानायदों आङो एकदम बरिया ओरैबायदि लोगो हमनो गोसोमोन आरोना जोंहा माबाखौ मा होनगोन जिखुनु दे जिखिजाया लेंबाय आरोना आं नायबाय थायो आं नोंसिनि भिडिअखौ थेंक इउ एकदम थेंक इउ किप इट आप खालामबाय था एकदम थेंक इउ मोजां मोनो कन्टेन्टखौ मोजां मालाबा इन्टारेस्ट मोनो आं दासो मोजां नुग्रा जाबाय एकदम डाइट खालामनानै पुरा पियर एसे रानिं खामोन ओमफ्राय गेजेर खन्दआवहाय एसे जादोंमोन ना नै मोदोमा लोंनाय जानाय बारा जादों ओंखायनो लोंनाय जानायखौ गारनांगौ एकदम सेंग्रा गोरलैसिनसो जालांदो मानसिया माबा गोरलैसिन एकदम गोरलैसिन जाना रानो रोङाखै मानसिया एकदम बरिया बयनिखौबो नायनांगौ नायो आं बयनिखौबो नायो थेवबाबो नोंनिखौ बांसिन एकदम आरो आइदि आंनियावसो नांबाय बादाव नागिरनाय आंनियावसो नांबाय जायासै मिस्टेक जाबाय आंनियावसो नांग्रोबाय ओइ फाइलै थांसै आं हाथारला मेगना एकदम ओइ र' बन्द' खालाम जों माब्रै मा रायलायदो बन्द' खालामा आङो अन केमेरा जानांगो सब बुस्थुआनो गासिबो समाव मा खालामबाय थायो नोंसा थारमाने मबाइलानो बाइक खेबलायबाय दामिनि मबाइलानो मबाइलखौनो ओरै नुना लादो मबाइला अयथासार आं ओरै दं नोंलाय माखौ बुज्रां जाबाय सानै बुज्रांबाय गैलासो खनि नै नै आं खोलैखांबाय ओरै गुरुलि ए अन्थाइ फिसायाव माबानायखौ थांदो टेम्पार नङा इयो नैखौनो नांनाय रखम मोनदां टेम्पार नङा इयो थांबाय नांनाय रखम दोननायालाय मुलुग मारनायनि बोरैबा नांनाय रखम सुना नाय दे असुबाय गाबोन गोदान बायदो है माबासो खोमा टेम्पारसो खोमा दे नाय एखेयावसो नांनाय रखम मोनदां नै मा खालामबाय दे सेफटिनि थाखाय इमान गिदिर बाख्ला लाबाय इ बाख्लायानो कुलिक खोनानो सानो इयो माने मबाइलखौनो माय बे खालामना लाबाय थायो सानसे आरो दैयावनो सोमनानै गुंले खालामना लालायबाय नै दिनै आरो अन्थायावनो खोलैलायबाय बोखारनाय सिङाव माबा हैनाय रखम मोनदां बे टेम्पारसो बाख्लाखौ बोखारखो बेखौ बोखारबाथ' मोनगोन बेसे रोजा टेम्पार आं मिथियाखै दा खैटाकानि टेम्पारलै नखलिसो खोमा आंनिया टेम्पारबो गैबावा इदि गोलैबा सेस थांखागोन खाबारखौ बख'ग्रो जायाखै बख'नाया खाबारखौ बख'लायो गिदिर नांगोन आरो हमथाना लाखिथ' मालायनिखौ बारा थांथो जायाखै नोंनिया बोखानाया थांदो ना थांनाय रखम नुखादों आंनियाव
र' इदि बोखारथारनाङा बेखौ नङा रे बोखारथारथोसै नोंहाले लासैला एसे हावा हाबनो हारसिं गलांगोन हारसिं गलांगोन मालाय एसे थिखांना हो ए बेखौ बख'ग्रोनांगौमोन नों माथो मा खालामबाय दं बोरै खाबारखौ बख'दे खाबार ओइ मबाइल दखाननि नोङा माने मबाइल दखानियानो दंखायो जोंहा Isko mau disram salah deh, yuk kok di Gila sumbernya display macam mana ni. gila. Nanti di sumbernya besar ya kan. Also sekarang kan sing display. Kan kalau iPhone ada 이거로 당근 lucu 마이 플라 마 Temparan, kau ramis kau nambah. Main pai, mati main le. 에이 미역으로 당근 iya kangen 왜 누마기양 이 당근발 ini kinjanang deh ini kan. Be ini di sini yo. 가사도 되고 Temparan nih, banu kisah kau mak. 와 글내 비식 무장 그리나 쌀담 걸리대 또 유튜브 마무리 Alright guys एकदमबारे मैया 3ता 4तासो जादो एकदम शुटिंआ 4तासोनि उनावसो जोङो मोनफैदो रुमाव मोनफैनानै इनिफ्राय उन्दुबाय एकदमबारे भिडिअ शिडिअ लानो हायासै आरो उन्दुबाय एकदम मेगन मोदै दा सारि मोनबाय 8 बाजियाव आरो जों दा न' फारसे थांफिननांसिगोन इनिफ्राय उनथिनानै नायबाथाय कमला गैला कमला थांबायानो मालाबानो बेनिफ्राय दा आरो इसोर जाबायना जायाखै इसोरखौ दसे नायनोसै बेनिफ्राय आंनि भिडिअआबो एसे लाउद्रायबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय आरो दाखा जोमै 2खौ नायनो बावगारनाङा जोंखौ नायनो बावगारनाङा जोंबो एसे फिसा फिनला रल दङ नोंथांमोना रल माने माबायाव गैया फिल्माव गैया जिखिजाया मिउजिक सङाव दङ मोनसे कनसार्टआव फैगोन बेयाव कनसार्टआव दं आरो जों एसे क्लिप नुगोन आरो नोंथांमोना दा बहा होयो बे सल'खौ लास्टआवसो होगोन ना फार्स्टआवसो होगोन एखौ पात्ता गैया नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय फिल्मखौ नायनानै दाखा जोमै 2खौ दे मास्ट बि नायबानो जाबाय दे जोङो दंजोबो महिलारिमोन जों ओरैहाय दंजोबो आरोना बेनिफ्राय दा सासे खिन थांदो थफ्लाया माबाया गांगा थफ्लाया खिन थांदो बेनिफ्राय इसोरा आरो जादोंना जायाखै मिथिला बेनिफ्राय दिनैनि ब्लगा एसेनोसैमोन बाय बाय